मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा फाग्ला बोराय ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै मा खोनासङो आङो नोंनिनो गथ' जाखाथारगोन बियो खोनासंलाय एसे आङो जेब्ला थेला नारबाय थायो दैमा जिं जिंनो बे गथ'खौ गोजावबोनाय मोनो खाथियाव नायबाय आङो रावबो गैया बेनिखायनो लाना फैदों नङा नंथारा बियो दैयाव मोनबोदोंब्लाथ' बुहुदसो जागोन बियो जानला मोनला खोथाखौ मानो बिदि बुङोब्रा माथो जानो बेलाय नोंथारगौ दालाय आंलाय बेखौ बहा दोनहैनांगौ जाखो आं मा मिथिगौ जेराव मोन्दों बहाय लांना दोनहैफिन नाङा बहायनो थाथों आं बे गथ'खौ सोनो होआ बे गथ'खौ सोनो होआ बुरि सोनो मोना माबा मोनसे जायोब्लाथाय आं हयले मिथिखानाय नङा गथ' सासे थाखालायनानै मा गोसोखांदों बियो नों बबाव थांनो ओंखारदों खामानि मावनो थांनो नागिरदों आं आरो बे गथ'खौ मा खालामनो सानदों माबा आरो गावखौ मोननाय जायगायाव लांना दोनहैफिन थां दा आं बबेहाय नागिरना मोननांगौ जाखो सोरनो हैनांगौ जाखो आंलाय आं मा मिथिगौ हा नोंनो नायथ'दोंना जात्रा आंनो बेबायदि बिबानखौ आं दाहोथार मोदायना बुहुर आं बेबायदि गथ'खौ नायनो हाया आं सोरनाव दोनहैनांगौ जाखो दा नोंनिसो फिसा नामा मा जातनि हिनजावलै आयै आंखौसो जात नुबाय नोङो हा नोंनि फिसा ना मा बेलाय बेरे फुंजानो खुजाथ्रा बुंदों मा खुजाथ्रा जाबायसै आं नायनो हाया नै आयै मा जालांगारखोहाय बियो आयै नै र' गथ'आ गाबावबायसो बोराय माबा आरो फैद' दानो गारहरगोनसो आङो बोराय माबा लांफैद' फैथारनाहां मा जालाबायदों बे आइ गथ' No, Sona, माइनाव no, दुदु no, अबाव थांना थायो फालाय गथ' बुरखायनांगौ गाबनायखौ मिथिया आं मिथिया बेफोर आंनि खामानि नङा गाबागाव खांनो होननानै लाबोदों खां बावहाय आं आखाइ होआ माबायदि हिनजाव जागोनलै बेलाय सिखार आं होनदोंना बे न'आव दोननो नाङा बे गथ'खौ होननानै आगिरांथिनि आजि गोनां बिदि बुंबावदोंसो हौवा बुनानै जाग्रासो जागोन बेलाय हौवा बुनानै जाया आं हाबा हौवानि खामानि मावनानै जानांगौ आरो हौवा बुनानै जाग्रासो होनदों नोङो गावनि फिसावसे बायदि बेखौसो दाव अनगोन बे फिसाजोखौबो आं नङाबा माथो बे फिसाजो सासेयाबो बिनि थाखायनो लाइन मोनबाय मोजांबासो मोजां नङाबा गथ' बोरायबाबो गनाय नङा बाहाय दागाब आइ आं दं
ओइ प्रिया बिमा ओइ बिमा हा रावबो गैथ्रा नामालै न' गारनानै बबाव थांजोबखो हा सोरखौ गारख्रावलाबायखो सोरखौ नागिरलाबायखो प्रिया बबाव थांदों माइ गायनो थिनहरदां ओंखाम जाहरदोंना हराखै हा मा ओंखाम मोनजालाबायनांगौ ओंखामखौनो संनो सोलाबलाङाखै आङो सायाव गथ'खौ ओंखाम जायालासिनो माइ गायनो थिनहरो माथो जाखो नोंहालाय मा जालायखो गथ'नि हारा बरा जाखै नुदो नोङो आयै मा राव जाखोहाय बियो मासेबा बे गथ'नि खोथा बुंबाथाय बिखा बिख्रि सिरिजोबथारो होमबा बेहा अननो रोंथारै जाखो नोंलाय मानो नोंसो अनग्राथार हा नोंहा फिसाखौ बावो ना मालायखौ बावो नोङो गावनि फिसाखौ बावनांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा बापसेसो बोरमा दारि लानानै नाय जम जम आंखौ बेबायदि दाहोन बाराद्राय बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमाव नांसोगारथारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नोंखौ हो बिखौनो दाम होमारगोसलायलां होनायसाय नायनाय थानो आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गाखोखौसो सिखामारगौना दामासनि सिखाफै नै सिखाफै नोमानि गालखाबखौ सिखाफै आंजों